হ্যাঁ মাছ পালি না হ্যাঁ মাছ কেমন পালি ডাঙৰ পাছ লৈ পলাল তাত আহিব লাগে আহোঁতে চিকিউৰিটি দি অলপ আৰু এক পোৱামান পালি না বহুত বানপানী হৈছে ন কেইবা নাই না बहुत बानपानी जादों ओरैबायदि बानपानी जोंनियाव मेलाला ओरैबायदि बानपानी जादों आरोना फैसा बानपानी जादों नायना ला जोंनियाव बाक्सायाव हटेल लोमलायदों गासिनो मोसौ दङ ओरैबायदि बानपानी जादों आरोना स्कुल जोंनिया मबाइला मोजां नङा नालाय मबाइलाथ' खम दाम मबाइल भिडिअ होयो आरोना हायाबाबो जायो बानपानी बहुत बिदि बानपानी जादों गासिनो नायना ला आंना फैसा दोनना फैबाय आं मानसिया बानपानी भया जादों न बा खरजांसै नामा खरजांनो दे थांगोन र' दा दे
जोंनिथिंबो बानपानि जादों। बानपानि बानपानि बोहैलायदो दैया ओरैबायदि। बेबायदि बानपानि जायो ओरैबायदि नाय मोननाय नाला बिदि बानपानि जादों खिन्थु दामा बानपानि ओरै दै बोहैलायदो मोननाय नाला ओरैबायदि दै बोहैदो आरोना। नायनांगौ गाइस दै बोहैदो आरोना। बानपानि जादों आरो लाइक खालाम, शेयार खालाम।